बयनिसिमबो नैबे प्रेस मिटनि गेजेरजों जोंनि जांख्रिथाय देरानिफ्राय बयनिसिमबो गोजोन हामलायथि बावहरनाय थाबाय। दा दिनै बर' माहारियारि फरायसा आफादा नैबे प्रेस मिटनि गेजेरजों दे जोंहा मैयासो जानानै थांनाय जि समायसा दे बर' माहारियारि फरायसा आफादनि सेन्ट्रेलनि मानगोनां गाहाय नेहाथारि डक्टर निजोमगोरा ब्रह्म, बेजों लोगोसे सेन्ट्रेल कमिटिनि भाइस प्रेसिडेन्ट सन्जय नार्जारी आरो उदालगुरि डिस्ट्रिक्ट जिल्लानि बर' माहारियारि फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि राजेश बिथांमोनहा दे बर' माहारियारि फरायसा आफादखौ माने हथादै माने जोंजों सावरायाबालानो एबा रिजाइनेसन लेटार होआबालानो बिथांमोनहा दानि बिटिसि खुंथायनि मानगोनां बिटिआरनि CM प्रमद बर' बिथांमोनहा जइन जाहैदों। दा बेयावहाय जोङो बर' माहारियारि फरायसा आफादा जों गिबियावनो दे बिथांमोननि थांनायाव जों गिबियावनो बेखौसो बुंनो लुबैदों दे नंगौ बिथांमोनहा जेब्ला जाय समावहाय बर' हारिनि गेजेरावहाय गोबां जेंना गोबां खैफोदफोर फैदोंमोन, जाय समावहाय बर' हारिनि गेजेराव जेबो आफादफ्रा जातिनि इसु बुंनो हालामोन, जाय समावहाय बर' हारिनि इन्टेलेक्सुयेल्सफ्रा बबा बेंगा जानानै थानांबायमोन मिथिनानैबो, जाय समावहाय बर' जोहोलावफ्रा फिन खेमसे आर्मि मिलिटारि पुलिसफोरजों हमै सोरबा दंफां सिखावनि नामाव सोरबा मैहुर खालामनायनि मुङावहाय दिनै हमनानै गावथारफिनजानायखौ जों नुनो मोनबायमोन। जाय समावहाय दे जोंनि बर' हारिनि गेजेराव मोनसे दे गावजों गाव माने मोनसे इयुन जेनेबा थांनानै थानायनि जाय मोनसे सिमां आलादा रायजो सोरजिनाया जोबनानै थांबायमोन, बे थिग समावनो जों गोदान जोलै आरो जोलैसाफ्रा बेसेबां दानि रोंगौथि गोनां गोरों सेंग्राफ्रा जोङो जयै सावरायलायनानै दे गोदान मोनसे बर' माहारियारि फरायसा आफाद दानानै जातिनि फिन खेबसे सोमावसारफिननायनि जे सिमांखौ जों सुजुदोंमोन, जातिनि जि मोनसे माने आद्रा थानाय सिमां आलादा रायजो सोरजिनायनि जि थांखि बेखौ जों लांफिननो थाखाय जों जानजि खाफ्रादोंमोन। थिग बे समावनो जाय बिथांमोना दिनै बर' माहारियारि फरायसा आफादखौ मैयानि समावहाय नागारनानै दानि सोलिबाय थानाय बिटिआर खुंथायनि गोहो UPPL पार्टियाव जइन जाबाय, बिथांमोनखौ आङो दसे सम बिथांमोना गावसिनि बेसेन गोसा समखौ जातिनि थाखाय बाउसोमनायनि थाखाय आं बिथांमोनखौ गोसो गुवारै आंनि अननाय आरो हामलायनायखौ बावहरनाय थागोरो बर' माहारियारि फरायसा आफादनि जानानै। आरो नैथियावहाय दे जाय बिथांमोनहा जातिखौ सिबिनो एबा जातिनि खैफोद जातिनि अलखदावहाय गसंनो थाखाय गावसोरखौनो बावसोमदोंमोन, जाय समावहाय जों मिथिगौ दे दिनैनि जि मोनसे थासारि बर'नि बे थासारिया जोंनि बर'फोरनि राजनितिक अधिकार खुंथायखौ जे जों गोमानायखौ नुदोंमोन आरो दिनै जे समावहाय दिनै बर'फ्रा जे मोनसे फिसा बिटिसि खुंथाय जे गावनि निजे खुंथाय सेल्फ रुल बिनि गोहो आरो बोलोखौ दिनै स्टेटआ लांफिननायखौ जों नुनो मोनदोंमोन। आरो जाय समावहाय दानि माने जि जोंहा बिटिसिआ मोनसे 3rd ग्रेड आरो 4th ग्रेड साख्रि होनायनि जि मोनसे मोन्थाय दंमोन, बेबो दिनै बोसोरब्रैनि गेजेराव दिनै मोनसेबो जाफुंसारनायखौ नुवाखैमोन। जाय समाव बिथांमोना जि स्टेन्ड जानानै जातिनि थाखाय एबा जोंनि फैबाय थानाय इयुन जोलै आरो जोलैसाफोरनि थाखाय स्टेन्ड जानानै खामानि मावलांनांगौमोन, जातिनि इयुनखौ बिथांमोना दिनै बासायनांगौमोन, बे समाव बिथांमोना दिनै मेंनानै एबा दिनै जेननानै एबा दिनै बिथांमोना दिनै गावसोरखौनो सारेन्डार खालामहैनाय एबा गावसोरखौनो गुबुननो दिनै गथायनानै हैनायखौ जों दिनै दुखु मोनदों। आरो बेवहाय जोंल' नङा, जोंनि बर' माहारियारि फरायसा आफादनि जि मोनसे थांखि, जि मोनसे प्रिन्सिपल्स एन्ड आइडिय'लजि, सान्थौ आरो सानस्रिया गासिबो बर' हारिखौ दिनैहाय बिथांमोननि जि लुबैनाय, बिथांमोननि जि आद्रा थानाय सिमां
आलादा रायजो सोरजिनाय बेखौ जाफुंसार होनायनि जि मोनसे जोङो जे बिथांमोना जे सिमां सुजुदों बेखौबो बिथांमोना दिनै असनमान एबा बिथांमोना बेखौबो दिनै माने नंखाय एबा फोथाय खेबस' खालामनानै थांनायखौ जों नुनो मोनदों। दा दिनै बर' माहारियारि फरायसा आफादा नंगौ दे जों गिबि स्टार्टिंनिफ्रायनो जोंनो दिनै लाथिख'निफ्राय जोंनो आफादखौ दानानै जोंनो दिनै खस्थ'नि गेजेरजों जाय समावहाय जोंहा दिनै माने बर'फ्रा थाखा फैसा थाइसेबो गैलिया, सोरबा बिजनेसमेनफ्राबो दिनै बिजनेस मावनायनि खाबुखौ मोनलिया, दिनै सोरबा बिल मोननांगौ जोंनि बर' बिजनेसमेनफ्राबो दिनै बिटिसिनिफ्राय बिल मोनलिया, सोरबा दिनै साख्रि आवला बिथांमोनाबो दिनै 3rd ग्रेड 4th ग्रेड साख्रि मावनायफ्राबो नांगौखिनि दिनै बेथन मोनलिया, दिनैहाय फिक्स पेआव मावनाय बिथांमोना दिनै थाइसे बेथन मोनलिया। जाय बेफोरबायदि मोनसे अलखद समावहाय जोङो स्टेन्ड जानानै जों दिनै खामानि मावलांनांगौमोन। जाय रायजो राजाफ्रा जोंनि सायाव मोनसे बिसास, जोंनि सायाव मोनसे फोथायनाय, जोंनि सायाव मोनसे आसा, बेखौ दिनै बिथांमोनहा नेवसिनानै बे गावनि बेक्ति सार्थनि थाखाय, गावसोरनि बेक्ति सेल्फ इन्टारेस्टनि थाखाय दिनै मोनसे गोथार आफादखौ नागारनानै मोनसे गावसोरखौनो दिनै दावहाथिलिनिफ्राय दिनै एरायनानै दिनै थांनायखौ दिनै जों नुनो मोनदों एबा रायजो राजाफ्रा बेफोरखौ बिथांमोना दिनै दुखु मोनदों। दा नंगौ गमामायैनो दे जोंनि बे बर' माहारियारि फरायसा आफादनि जि मोनसे दावहाथिलियावहाय आगान सुरनायाव गोबां खैफोद खैदान जों मोनदों। निस्सय नंगौ दिनैहाय जोंहा बे बनसुनि दैदेनगिरि बिथांमोनखौ दिनै नंगौ स्टार्टिंनिफ्रायनो फोजोबस्रांनाय, नाख्रेबनो नागिरनायनि जि एन्टि ट्राइबेलफोरनि पलिसि, दिनै असमिया मेलेमजिबि बिथांमोननि जि स्ट्रेटेजि पलिसि, बिथांमोना दिनै जाय आफादानो बर'फोरनि थाखाय आलादा रायजो बिदों एबा बिगोन बेखौ फोजोबस्रांनायनि जि बिथांमोननि षड़यन्त्र बेखौ बिथांमोना इमप्लिमेन्ट खालामबाय थादों। नाथाय बिथांमोना दिनै गावसोर डाइरेक्टलि हायैनि थाखाय जोंनि दिनै बर'फोरनि दैदेनगिरि एबा बुंनो थाङोब्ला जोंनि दानि बिटिसिनि पावाराव थानाय दैदेनगिरि बिथांमोनखौ इउटिलाइज एबा बाहायनानै पुलिस प्रशासनखौ बाहायनानै सिगि सग' खालामनानैब्लाबो मेन्टेल टर्चार होनानैब्लाबो जोंनि बनसुनि सेंग्राफोरखौ मालाबा दैखोनाय, मालाबा थानायाव लेंहरनानै मेन्टेलि टर्चार खालामनायखौ जों नुबाय थादों। थेवब्लाबो बर' माहारियारि फरायसा आफादा गावनि जि मोनसे थांखिखौ जों होसोनायाव दिनै जों मेंनानै थायाखै, जे जोंनि थांखिखौ जों होसोलांबाय थादों। आरो दिनैहाय जोंनि बर' माहारियारि फरायसा बिथांमोनखौ दिनै जोंनि मानगोनां बिटिआरनि CM बिथाङा प्रमद बर' बिथाङा दिनै थाखा फैसा जासिनानै एबा थाखा फैसानि माने डिसकासन खालामनानै पलिसि खालामनानै बनसुनि सेंग्राफोरखौ लांबाय थानायखौ जों नुनो मोनदों। दानि जोंनि बिटिआरनि मानगोनां CM प्रमद बर' बिथाङा जिहेतु जोंनि बर' माहारियारि फरायसा आफादनि सोद्रोमाफोरखौ जेने थेने फोजोबनाय एबा जेने थेने वान पलिसि नङाब्लासिनो आनादार दस्रा पलिसिजों दिनै फोजोबस्रांनायनि जि मोनसे पलिसि बेखौ बिथाङा बानायबाय थानायखौ जों नुनो मोनदों। नंगौ बिथाङा दिनै पुलिस प्रशासननि थ्रुयै जे जोंनि सेंग्राफोरखौ मेन्टेलि टर्चार होनाय एबा नंखाय दैयाव साजा फोनांनानै बिथाङा दिनै थानायाव लांनाय, जेलाव लांनायखौ जों नुबाय थादों। आरो बेल' नङा, जोंनि सेंग्राफोरखौहाय थाखा फैसानि नेगसिएसन खालामनानै दिनै बिथांखौ लांनायखौ जों नुनो मोनदों। नंगौ बिथाङा जोङो बेखौसो बुंनो सानदों जे बिथांखौ मानगोनां बिटिआरनि CM प्रमद बर' बिथांखौ जे जोंहा दिनै जोंनि बर' माहारियारि फरायसा आफादनि दैदेनगिरि बिथांमोना दिनै गावनि बेक्ति सार्थनि थाखाय नङा, फैबाय थानाय इयुन बर'फोरनि थाखाय दिनै जि आद्रा थानाय आलादा रायजो सिमांखौ जों बेसेबां लांनो हायो, बेसेबां जाफुंसार होनो हायो, बेनि थाखाय जों चेलेन्ज एबा बिनि थाखायसो जोङो दिनै लामा हान्थिबाय थादों। गतिके नोंथाङा ओमफ्राय प्रेस मिटनि गेजेरजोंनो बुंगोन दे गतिके नोंथाङा दिनै आन्दलनखौ सापर्ट खालामोब्ला फाइनान्सियेलि खालाम, नाथाय जोंनि मानसिखौ लांनानै दे नोंथांनि राजनितिक हान्जायाव आर'नाइ गानहोनानै बे फैसा जासिनायखौ बन्द' खालाम। गतिके हायोब्ला आन्दलन कन्ट्रिबिउसन खालाम। मानो होनबा बे फैसाया नोंनि बेक्तिनि नङा, बे रायजोनिसो, बे पाब्लिक मानि।
आल्टिमेटलि नोंथाङा दिनै पाब्लिक मानिखौ मिस इउटिलाइज खालामगासिनो। गतिके जों रिकुवेस्ट खालामदों दिनैनि बे प्रेस मिटनि गेजेरजों दे जोंहा दिनै बोसोरब्रै जाबाय जोंनि खुनु लाइमोनफ्रा दासिमबो सासेबो साख्रि मोनाखै। दिनै CSBआ डिसफांसन जानानै दं। दिनैहाय जोंनि फुराना बिजनेसमेन बिथांमोना दिनै बोसोरब्रै बोसोरबा जाबाय फुराना बिलखौ थाइसेबो मोनाखै। बिथांमोननो हर। आरो दिनैहाय जोंहा गोबां जेंना दं। दिनै हा हुनि अधिकार जाय ट्राइबेल बेलेन्स ब्लकआवहाय नन ट्राइबेलफ्रा बायनो मोनामोन बियो दिनै बायलाय फानलाया जागासिनो, खुनु अबजेक्सन गैया। दिनै गोबां जोंहा दिनै बर'फोरनि गेजेराव जेंनाजों जोंहा जानानै फैदों। दा रिसेन्टलि दाख्लैहाय रुपनाथ ब्रह्म सिभिल हस्पिटाल, जाय रुपनाथ ब्रह्म सिभिल हस्पिटाला जाहैबाय जोंनि बर' हारिनि मुंदांखा सासे पलिटिकेल लिडार, आसामावहाय गिदिरथार कन्ट्रिबिउसन गोनां सासे लेजेन्ड, बिथांमोन बादिनि जि नाम, बिथांमोननि नामै जितु सिभिल हस्पिटाल बानायनो नागिरनाय बेखौ दिनै फोजोबस्रांनो नागिरनाय, दा बैफोरबादिखौ दिनै बनसुनि जोंनि मानगोनां दैदेनगिरि बिथांमोना दा क'क्राझार नोगोरनि मानगोनां दैदेनगिरि, समाजनि दैदेनगिरि बिथांमोनखौ लानानै दिनै कलाबरेसन हिसाबै दिनै फाइट खालामनानै डेम'क्रेटिकेलि बिथांमोना भारतनि चिफ मिनिस्टार हेमन्त बिश्व शर्माजों रायलायलायनायनि गेजेरजों दिनै लाखिफिननो हाबाय। दा बैफोरबादे माखासे खामानि, बैफोरबादे माने जाथिनि इस्यु, दा बेखौहाय जोंनि बनसुनि दैदेनगिरि बिथांमोना जि मोनसे खामानि मावलांबाय आरो बिदिनो गोबां माने माखासे जेंनाफोर फैबाय थागोन एबा फैगासिनो। दा बेफोरनि सायाव खामानि मावनो थाखाय हायोबा मानगोनां प्रमद बर' बिथाङा स्कप होथों। दा बिथाङा स्कप होनायनि अनगायै दा बै एन्टि बर'फोरजों लोगो नांनानै जाय बिथांमोना बर'फोरनि जौगानाय, बर'फोरनि जे माने सेपारेट स्टेट, आलादा रायजो सोरजिनायनि जि थांखिखौ गादबनो नागिरनाय, बै असमिया मेलेमजिबि बिथांमोनजों लोगो नांनानै पुलिसफोरखौ बाहायनानै दे जोंनि बर' माहारियारि फरायसा आफादनि दैदेनगिरि बिथांमोनखौ मेन्टेलि हेरेसमेन्ट होनानै एबा बिथांमोनखौ लेंहरनानै थ्रेटेनिं होनानै दे माने फोजोबस्रांनायनि लामाखौसो जों नुनो मोन्दों। गतिके बे प्रेस मिटनि गेजेरजों आङो रिकुवेस्ट खालामनो लुबैदों मानगोनां बिटिआरनि CM बिथांखौ, दे नोंथाङा दिनै गोबां खामानि मावनांगौ दं। बे BTC ओनसोला दिनै 6 सिड्युलनि अबस्थायाव गैला। दिनै नन ट्राइबेलफ्रा हा बायनो मोनबाय, गुबुन स्टेटनिफ्राय दिनै ट्रान्सफार लाबोनानै पस्ट खालियाव बिथांमोना दिनै साख्रि लागासिनो। जोंहा दिनै बोसोरब्रैनि गेजेराव गोबां BTC ओनसोलाव थार्ड ग्रेड, फर्थ ग्रेड गोबां साख्रिया दिनै भेकेन्सि जानानै दङ आरो दिनै बेखौ फिलआप खालामनांगौनि खामानि दं। आरो बेजों लोगोसे दिनै माखासे डिपार्टमेन्टआव जोंनि फिक्स पे मावग्रा जोंनि एमप्लयिज, वार्कार्स बिथांमोना दिनै बेथन थाइसे मोना। दा बैफोरबादे गोबां खैफोदा, गोबां जेंनाया जागासिनो। बिथांमोननि थाखाय जों खामानि मावनो थाखाय जों खावलायो। आरो बेजों लोगोसे बे जोंनि मानगोनां दैदेनगिरि जाय बिथांमोना थांदों, बिथांमोनाबो नंगौ दिनै पुलिसनि गेजेरजों दिनै थ्रेटेनिं मोनदों, दिनै बिथां सिगिजादों, मेन्टेलि टर्चार मोनदों। दा बैफोरबादि गोबां जेंनाजों भुगिनांदों। निस्सय बिथांमोना जानो हागौ माने पार्सनेल माखासे जेंनाबो थानो हागौ, माखासे पार्सनेल सेल्फ इन्टारेस्टबो थानो हागौ। दा गतिके गासैबो बेफोरबादि इस्युनि थाखाय बिथांमोना दे नंगौ मोनसे थांखि लानानै बर' माहारियारि फरायसा आफादखौ दिनै मजबुतै खामानि मावदोंमोनब्लाबो बिथांमोना बैफोरबादि मोनसे जाथिनि जि मोनसे सिमां सुजुनायाव, जि मोनसे लामा हान्थिनायाव बिथांमोना दिनै जों जेननायखौ नुनो मोनदों। एबा बिथांमोना माने जाय खस्थ'खौ बिथांमोना गारनानै बिथांमोना दोरोदनानै थांनायखौ जों नुनो मोनदों। नाथाय दिनै बिथांमोना थाङोब्लाबो जोंनि बर' माहारियारि फरायसा आफादा जाथिनि थाखाय मावलांबाय थागोन। बनसुनि प्रिन्सिपल्स एन्ड आइडियलजिसखौ जों होसोबाय थागोन। आरो बेयावहाय दे सोरबा साफा सानै नेताफ्रा, सासे सानै नेता दैदेनगिरिफ्रा जोंनि बर' माहारियारि फरायसा आफादाव थांगोन फैगोन। नाथाय बर' माहारियारि फरायसा आफादनि जे सान्थौ आरो सानस्रि, जे थांखि, जे बर' हारिनि देरसिन सिमां आलादा रायजो सोरजिनायखौ जों
जाफुंसार होनायनि जि थांखि बे मालाबाबो जोबनो थांनाय नङा। जोंसो दिनै दं, जोंसो गाबोन गैया। नाथाय जोंनि फैबाय थानाय फंबाय बिनानावमोनहा एबा बर' हारिनि जे जोंनि लाइमोनफ्रा दिनै बेखौ दैदेननानै जोंनि थांखियाव बर' माहारियारि फरायसा आफादनि देरसिन सिमां जे आलादा रायजो सोरजिनायखौ मोगथां महर होनो थांगोन। दा जोंहा दिनै नैबे प्रेस मिटनि गेजेरजों जोंनि साथाम दैदेनगिरि जाय बिथांमोनहा बर' माहारियारि फरायसा आफादखौ जोंजों सावराया लाब्लानो एबा जोंनो दिनै रिजाइनेसन लेटार होआलाब्लानो जे बिथांमोना मोनसे राजनितिक हान्जायाव थांबाय। दा जोंहा बनसुनि बर' माहारियारि फरायसा आफादनि आयेन बादे बिथांमोनखौ मानगोनां सेन्ट्रेल बनसुनि गाहाय नेहाथारि डक्टर निजोमगोरा ब्रह्मजों लोगोसे भाइस प्रेसिडेन्ट सन्जय नार्जारिजों लोगोसे उदालगुरि जिल्ला बर' माहारि फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि राजेश बिथांमोनखौ जों फर्मेलि नैबे प्रेस मिटनि गेजेरजों बे बिथांमोनखौ जोङो बनसुनिफ्राय एक्सपालसन खालामबाय एबा बिथांमोनखौ बनसुनिफ्राय बिथांमोना दि बनाफाइड सासे माने मेम्बार नंला बेखौ जों डिक्लेयार खालामनाय जाबाय।